Tirit sokun berade. Hello guys, जों नै दैजिङाव दंफैयो दैजिं जायाखैबा बेरायनो फैदों जोङो दैजिङावहाय। हाय जों थांगासिनो दैजिं जाग्रायाव। दाना जोङो बेयाव एसे बेरायनो सानदों ओरैनो खबर देखाय हरदो। नै हाय मोनबायना थांगो नाया गस्लाखौ लाबाय फाग्ला जागोनलै भिडिअ सैमा फिसासो ओंखारफैबावो हाय हेलो हाय नै एक्ट्रिसा भिडिअ खालामगासिनो हाय हेलो गाइस फिसाने भिडिअ थांगासिनो जोङो फिरफिलिजों फिरफिलिजों थांगासिनो जोङो फिरफिलिजों बेसर बारियाव सोरसि खोला गोमो थारुन गेजेराव बेसर बारि मोनबाय गास बेसर बारि ना मा होनो ओइ दे गोदावदो एसे जानला माबायाना डाउनलड खालामला मानिमोन हाय नट हाय सिर बरा So guys, बिथांमोना फट' खेबजानो रेडि जाबाय होरबायना आङो फाग्ला जागोन फट' खेबजानोसै जोङो दा दे गाइस नै जों दा बेसरबारियाव फट' खेबजानो नागिरदों गाइस जों दा फट' खेबजानोसै ओमफ्राय फट' केमेरामेना उदांखो केमेरामेना ओइ केमेरामेन जल्दिया केमेरामेनानो गैया kamera ओइ दिगि आइबेन ओइ दिगि आइबेन न So guys, जों दा मोना नायनो हागोन ओरैजाय बिराद This is cameraman जेखौ एक्सिडेन्ट जादों साननाया अन्थाइखौ This is cameraman दे फट' खेबदो रुग्रा बे आबुर खारो उदै गारिया ओ ड्राइभार फैद' फट' खेबनो एक्सन स्किपबाय मा जोंथो इजों खेबा नायगोन खेबा मा नाय जाखो थांना इजों खेबा बिजों खेबा हा इजों खेबा बेजों बोरै खेबजागोन भिडिअ खालामनाय जों औ बैहाय एसे ओंखारलांदों बेसरबारिया आरो बे मटर फैनायाव बोरै खेबनांगौ जाखो दे आं ओंखारलांखानोसै ओंखारनिल' थांनांला हर जागोन दे ओइनाव अन्थाइ खेबसिगोन खेब होमबा दाब्ला खेब दे So guys, जों दा फट' खेबखांनानै फैफिनबाय थांगासिनो जों दा दैजिङावहाय Hi guys, नै जों दा मोनथारसिगोन खाथि दं थिंथं ओंखायनो एसे गिदा गुदि जादों मोनबाय लोगोफोर मोनथारबाय नागिरा होनबाय जोंनो खोनानो नागिरा होनबाय गाइस जों बे जायगायाव ओरैबायदि खालामहैगोन ओरैबायदि आरो ओरैबायदियावसो होयो समावनो दसे उनावनो मोनहैसिगोन ओरैबायदि खालामनो नागिरदों जों ओरैबायदि टाइमाव फैदोंमोन दा ओरैबायदि टाइमाव मोनफैबाय जोङो टाइमा ओरैबायदि गोबाव लाबाय जों फैनायाव खालि ओरैबायदिल'रा ओरैबायदि जायगा मोनफैयो जोङो दा ओरैबायदि जायगा मोनबाय नै जों दा ओरैबायदि जायगा मोनबाय नाहर गोमो बिबार बिफां ओरैबायदि बिफां बियो ओरैबायदि मा होनो मोदोमग्रा दे जाथ'बाय लामानि अबस्था स' लोगोफोर जों दा नै जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय एसे गोजौआव थांनानै ब्रिज खाथियाव दोनैसै जोङो गारिखौ बिनिफ्राय ओंखारनानै थाबायलांसै गाइस जोङो नै दैजिं फेस्टिभेलाव मोनफैबाय ओंखारदो गाखोबाय थाना ओंखार गोख्रै ओंखार
मोनफैनानैबाबो ओंखारबाय नै नोंसोरो ओंखारबाय आइ गारि फसिदोंथ' फसिमानोथ' स' गाइस नै जायगाफोरखौ एसे नायनानै लादो बे जायगाखौ गोबाङानो नुबाय आरो गोबाङानो नुवाखै स' जाय बिथांमोना नायाखै नायजोबदो फुरा भिडिअखौ आरो नुखांनायफोराबो नायदो जोंजों लोगोसे इन्टारेस्ट खालामलांफादो प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय गेलेटनि फामि बिबार दाजा नों आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दैजिंआ बाहाय जायोमोन गैला ब्राव बायबाय हाय गाइस फाइनालि जों मोनफैबाय दैजिंआव दैजिं जायाखै थेवबो दैजिं होनबाय आरो जोङो आसा खालामो फैगोन बोसोराव मोनजागोन होननानै बैयाव ना मोनो नामा अबाय बैयाव आरो सासे सासेया फट' लादो दे दैजिं जानाय मोनबा नोंथांमोना बेहाय माबायदि बेरायगौमोन दैजिं जानाय मोनबाथ' बेयो बिराद मोजां जागौमोन जायगाया ओरैबायदि बेरायगौमोन जोङो ओरैबायदि बेरायगौमोन नों मा खालामदों फट' खेबदों ना मादों लांदाब दाब बेरा गानना सिंलाब सिंलाब बहा थाङो बहा फैयो हायलाब हायलाब स' गाइस दैजिं फेस्टिभेलाव फैबा बेबायदि नुथायखौ नुनो मोनगोन नोंथांमोनहा ओरैजाय दै दङ बिराद गुवार दैलामबारि ओमफ्राय नै बेहाय मैखुन दङ मैखुन बेहाय जिरायनो हायो नै जिरायनानै दङ माखासेया ओमफ्राय नै ओरैजाय बिराद गोलाव ब्रिज दङ नै ब्रिज बहुद गोलाव खमसे खम बियो मा बेसे किल'मिटार जागोन बे 1 किल'मिटारसो जागोन खोमा बे ब्रिजआ हाग्रामा ब्रिज 1 किल'मिटार दैया नुबाय बिराद मोजां सान बालाबारि गोजा खाना जाग्रा जायगाया नै बेहाय 1 थारिखआव जाफैनो हागोन जोंबो बेहायनो 1 थारिखआव खाना जाफैगोन पिकनिक स्पट हनै सासे दैयाव ओंखारलांबाय नै बे मा होनो भिडिअ बानायगासिनो गावनि मबाइल बुख्राजोंनो केमेरायानो जाया आंना खोमसि नुवाखैलाय Tirit खनदो ब्रा दै ओइ मबाइलखौ नङा दे जाबाय दैयाव हरदो दे दैयाव हरदो दे सानखौ दिखाव दे सानखौ हरदो आंनि मबाइलाबो यार मुझे भी कोई वीडियो बना प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा नों आगै दुंनाय मोननायजोंनो गलिलांनाय गेलेटनि फामि बिबार दाजा नों आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय दसेनो बैजों दसेनो आंजों एखनब्ला नैबेजों एखनब्ला हबेजों दंनाय मानि लाइमोनफोरखौ आवलि होबाय नोङो नुनाय मानि सेंग्राफोरखौ नुहि होबाय नोङो नोंनि बे गावदांदां महरा दांदांदां सोलेरा प्लास्टिकनि गलाब बिबार दाजा स' गाइस जोङो गाहायनिफ्राय गोजौआव फैबाय ओमफ्राय जोङो दा नै ब्रिजआव बेरायनो फैदों
जोङो बैथिंनो बेरायहैदोंमोन ओरैजाय पिकनिक जाग्रा जायगा गोजा ओमफ्राय जों दा नैबे ब्रिजआव फैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे ब्रिजखौ बिराद गोलाव बे ब्रिजआ स' बेखौ थाबायजोबनांगौबा जोंनो 10 मिनिट्स नांगोन बेनिफ्राय दा जों फार्स्ट ब्रिजआव दं बेनिफ्राय बै लास्ट ब्रिजसिम थाबाय थांनो थाखाय जोंनो 10 मिनिट नांगोन आरोखि ना ओइ जाला बाइकआ आं सिगिदोंना हेलौ बेयानो भिडिअ खेबगासिनो स' गाइस गाहायाव ओइ नै पिकनिक जागासिनो मानसिफ्रा स' गाइस नै ब्रिजनिफ्राय बिराद मोजां सानसेटखौ नुनो मोन्दों बिराद समायना सानखौ नुहुरनो नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन असम मेन आरो बिनि गाहायाव दङ नै दै गोजा गाहायाव आरो बिनिफ्राय जोबोद समायना रमायना नुनो मोनो नै पिकनिक जायगाखौ ओमफ्राय गोबां मानसिफोर दङ दिनैनि डेटआ दिनै मा थारिखमोनलाय दिनै मा थारिखमोन दिनै 29 थारिख ओमफ्राय बैथिंबो दं नै बिराद समायना रमायना बे जाहैबाय हाग्रामा ब्रिज दालां बेहायनो दैजिं फेस्टिभेल जादोंमोन थांनाय बोसोराव नैबे दैखिनियावनो दैजिं फेस्टिभेल जादोंमोन फेस्टिभेला बे खिनियावनो जादोंमोन थांनाय बोसोराव ओमफ्राय दा एबारावथ' बन्द जाबाय मानोबा असम बिउटिफुल गोसोखांदों सिगाङाव दैजिं फेस्टिभेल जानायखौ एबारावथ' गैला दखनानि आगरजोंनो गाइस जों थांनोसै हेलौ गाइस जों दा थांफिनबाय ओरैबायदि इन्टारेस्ट खालामबाय जोङो फट'खौनो मानसि मोजां लानो हासै